बाक्सानि धदिगाव आरो 2 नं पलासि ब्रह्मपुर गामियाव मैदेरजों न' बां सिफाय जानाय गं 12 नखराव थांनानै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा नायगिदिंहैदों। थांनाय 17 आरो 18 डिसेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानि बरबरी ओनसोलनि धदिगाव दैमुगुरि आरो 2 नं पलासि ब्रह्मपुर गामियाव भुटान हाजोनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मास 20 निबो बांसिन मैदेरनि मोनसे फालोआ हाबफैनानै गं 12 निबो गोबां नखरनि न' बां सिफायनानै सिलिंखार खालामदोंमोन। लोगोसे माइरं जानानै थेर बेथेर खालामसे खालामनानै गय नारेंखल थालिर आरो बायदि दंफां लाइफां सिफायनानै सिलिंखार खालामलांनायखौ दिनै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा नायगिदिंहैनायजों लोगोसे दुखुथिया नखरजों दुखुनि बाहागो लाफायो। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि शरत चन्द्र रामसियारिया दैदेननाय बे थान्दै हान्जायाव दंमोन जिल्ला आफादनि आफादगिरि जेब्रा खुंगुर उजिर, जिल्ला आफादनि दैदेनगिरि लोगोसे बरबरी दखरा बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। बर' थुनलाइ आफाद केबिनेटनि जों मोनसे ग्रुप फैदो दिनै बेयाव बे दैमुगुरियाव जों मैया लास्ट माने एक्जिकिउटिभ जादोंमोन जोंहा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेयाव गम मोनबाय जे दाखालिनिफ्राय बेयाव माखासे मैदेरफ्रा बे गामियाव माने उपद्रब खालामदों खहा खालामदों। दिनै जों दागा मागा नुनो मोनबाय जे नखरब्रैसो रतनि बर', रिता बर', महेन्द्र बर' बिसोरनि नखरा आलाय सिलाय जादों, माइ दै जाजोबजादों, बहाबा 6 बिगा गाहाम दङमोन बिनि नाना दोननाय माइफोरखौबो 10 मननि मादाव बहाबा जोंथ' नुबाय हनै बियो बे 4 मनल'सो दं खोमा बेबायदि जों माखासे माने जानाय नुनो मोनबाय। ओंखायनो जोङो दुखु मोनदों, दुखु नांदों। जियानो जा जोंनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंनि मोनसे खावलायनाय जिहेथु जोंहा गावनिनो मोनसे सरकार दङ हिसाबै आरो जोङो मोनसे माहारियारि गौथुम हिसाबै बयबो खबर लानाया दायित्व। सरकारा बेयाव जुदि थाबैनो अनसुंथाइ होयोब्ला सोरहाबा हयथ' बेरा जिजादों, थिंफोर गैया जादों, थिंफोर होफैयोब्ला बा एसेल' थाखा फैसा होफैयोब्ला मोजां जायो। बे हिसाबै जोङो खबर लाफैदो। जों ओरैनो जिल्लानि माबा हिसाबै थुनलाइ आफाद हिसाबै खबर लानाया जाबो दायित्व हिसाबै जोङो दिनै सफैबाय बेयाव नायफैदो दैमुगुरि बे गामियाव आरो दस्रा गामियावबो जों थांगोन। बै बे साहाथिंबो एसे गाज्रि जादों होनना खोनादों। गतिके जों आसा खालामदों जे दानि सरकारा बा जोंनि बे जायनाखि जा पार्टि दङ पिपोल पार्टि बा जोंनि फरायसा आफादफोर एसे एला बयबो माने इउनाइटेडलि एसे माने खबर लानानै माबा मोनसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनायनि राहाखौ खालामथों होननानै जोंबो दिनै खबर एसे लास्राफैदों बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय। खावलायनाया बेनो जे जिहेथु मोनसे फरेस्ट मोनसे डिपार्टमेन्ट दंखायो फरेस्ट डिपार्टमेन्ट, गतिके बिथांमोना कर्तब्यआ बेनो जे बहा बेबायदि उपद्रब खालामदों बेफोर ओनसोलाव एसे सार्भे खालामनांगौ जायगाखौ आरो हाजासे बिसोरनि जिथु हान्जाफोर दङ फरेस्टनि माने मावथिफोर दङ बिथांमोना हयथ' आसलते टहल होनांगौ, नायनांगौ बबेथिं मा जादों मा जायाखै। बिसोर जुदि टहल होयोब्ला गम मोनगोन। मानोना बेयाव मोनामनासो फैयो बा हराव फैयो। आसलते बिसोरो बबे जायगायाव बिसोर सेल्टार लाना थायो बिसोर फरेस्टनि मानसिफोरा मिथिगौ। जुदि प्रकृतते बिसोरो फरेस्टनि मानसिफ्रा मावथिफोरा मिथिगौ जे बहा हाग्रा दङ, बबे हाग्रानिफ्राय बेफोर मैदेरफ्रा फैयो बेखौ आन्दाज खालामनो हायो। दा बे हिसाबै जोंनि खावलायनाया बेनो बिथांमोना आसलते टहल होनानै खबरफोरखौ होनांगौ रायजो राजानो जे ओरै थानो हागौ दै, नोंसोरनि बे गामिफ्राव फैनो हायो, अमुक जायगायाव दङ बा एसेखिनि गोजानाव दङ होननानै एसे खतर्क होनाया गाहाम आरो। नङाबा बिदिनो जाफ्लेबाय थागोन। रायजो राजाया मोजाङै घुमथि थांनाय नङा, उन्दुनो हानाय नङा, मोजाङै जानो लोंनो हानाय नङा, जा एसे एला धन सम्पति दं बेफोरबो जोबस्रांजोबगोन। दा बेखायनो जोंनि खावलायनाय जे फरेस्टनि मानसिफोरा बिसोरो एसे एला मिथिखागौ हिसाबै टहल होनांगौ आसलते माने सोरगिदिं बहा मा जादों बेखौ खबर लास्रानानै रायजो राजानो खबर होनांगौ जे अमुक जायगायाव दिनै एफाग्राब दङ, एफा बुरजा मैदेर दङ, बेयावबो सफैनो हायो, बारा गोजानाव गैया, बेफोरबायदि जुदि खबर होलायोब्ला हयथ' जोंनि जायगानि मानसिफोरा माने एसे माने साबधानै थानो हागोन।